ए आहालाय अजेना मालायखौ खाना होनग्राया मा बस्थुबा नै एनिमिया दंथारोसो एनिमिया दङलै नैबेहाय नैबे खनायाव Marked a खारबोनाया location. Marked a location. Awesome. Awesome. आं बेजों मागो दायनि बान्दा बारदो फार्स्ट गैया होनदों नामा आं लानानै थांगासिनो हिलिंआ माबायदि एनिमि बासाब्रो गान्जा बबेजों दङ एनिमिया Watch out. लागा Watch out. Watch out. औ सानै दंबावो औ न' दङ सासे अजेन आं सानै न' खालायहरदोंमोन रिभाइभ होगासिनो Marked a अजेन location. थानायनियाव I got supplies. होद वाल होथेबावबाय आया आयो बारबोजोब्बायमोन